सिनिजी नं माजबाद विधानसभा बियाबनि सिङाव थानाय रौता भालुकमारि 103 भट सेन्टाराव अरुणोदय 3.0 खौ लानानै बेले-बेजे सोमजिदों। रौता भालुकमारि 103 भट सेन्टाराव अरुणोदय 3.0 नि सायख'नायाव जोबोद बेले-बेजे खालामदों होननानै रायजोफोरा खुद्रिखांदों। माने जोंनि अरुणोदय जितु 0.3 आव सेलेक्शन जादोंमोन बे 0 पॉइंट सेलेक्शन जानायाव ओरैबायदि माने केलेंकारि जादों माने जाय मानसिया मोननांगौ बेबायदि मानसिया मोनाखै आरो जाय बायदिया मोनथावै बेफोरबायदि मानसियासो माने अरुणोदयखौ मोनदों। आखाइ फारसे गैजायै आरो हाबा जायै आइजोफोरनि अरुणोदय मोननायखौ दाननायनि अजद। सासे हेन्डिकेप मानसि बिथांखौ माने दानना गालांदों। सिगाङाव माने बेसेबां मोनोमोन बायद'आ 0.2 आव मोनोमोन आरो सासे दंबावो बिथां नै 0.1 आवनो बिथाङा बैसो जानानै दङ हाबा जायाखै बिथांनिखौ माने बिनिखौबो माने दाननानै गालांदों। अरुणोदय 1.0 आव हाबा जायै आइजोनि अरुणोदय आरो अरुणोदय 2.0 आव आखाइ फारसे गैजायै आइजोनि अरुणोदय मोननायखौ दाननायनि अजद। 2.0 निफ्राय मोनदोंमोन आं नाथाय दा आंनिबो दानबाय ओमफ्राय आखाइ फारसे गैया आंहा थेवबो दानबाय आंनि। बेजों लोगोसेनो गोबां रायजो राजाफोरा अरुणोदय मोनखानायखौ दाननानै होनायनिबो अजद होदों। अरुणोदय मोनखानायखौ दानना होनायजों लोगोसे रेशन कार्डआवबो बेले-बेजे खालामनाय अजद होदों रायजोफोरा। आसाम सरकारनि गिबि मन्थ्रि आरो जिल्ला खुंथायखौ नायबिजिरनो आरो क्राइटेरियाखौ नायनानै अरुणोदय बिथांखिखौ होनो खावलायदों गोरिब नखरनि हाजिरा खामला मावनानै जाग्रा गोरिब सुबुंफोरा। खौरां बिबुंथिनि गेजेरजों गोरिब नखरनि हाजिरा खामला मावना जाग्रा दुखुथिया सरासनस्रा रायजोफोरा आरोबाव मा बुंखो आबुङै खोनासंदो। तारमाने जोंनि जितु माजबाद समष्टिनि 70 नं माजबाद समष्टिनि भालुकमारि एलपि स्कुल लेब 103 नाम्बाराव माने जोंनि अरुणोदय जितु 0.3 आव सेलेक्शन जादोंमोन बे 0 पॉइंट सेलेक्शन जानायाव ओरैबायदि माने केलेंकारि जादों माने जाय मानसिया मोननांगौ बेबायदि मानसिया मोनाखै आरो जाय बायदिया मोनथावै बेफोरबायदि मानसियासो माने अरुणोदयखौ मोनदों आरो जितु पुरुना मोनखाबाय थानाय 0.1 आव मोनखाबाय थानाय आरो 2.0 आव मोनखाबाय थानाय बिसोरबायदि मानसिखौ दानानै दायो बिसोरो माने ओरैबायदि बे जितु सेलेक्शन कमिटि साबा दाना होदोंमोन बिसोरो माने मोनथावै मानसिखौ सोनानै होदों। आरो नोंथांमोना आंजोंनो लोगोआव दङ सासे हेन्डिकेप मानसि बिथांखौ माने दानना गालांदों। सिगाङाव माने बेसेबां मोनोमोन बायद'आ 0.2 आव मोनोमोन आरो सासे दंबावो बिथां नै 0.1 आवनो बिथाङा बैसो जानानै दङ हाबा जायाखै बिथांनिखौ माने बिनिखौबो माने दाननानै गालांदों। जाय बायदिया माने क्राइटेरियायाव गोलैयो बेफोरबायदि मानसिखौनो बिथांमोना माने सोआखै। बेयो जादों बेयाव डिसि अफिसनिफ्राय बिसोरखौ भट कमिटिनिफ्राय साबा मेम्बार दानानै हरदोंमोन। बेयाव दङ जेनेबा नामखौ लाथ'ला आङो जेनेबा जिखुनु साबा मेम्बार दानना हरदोंमोन जिखुनु गासै पार्टिनिफ्राय सासे बिदिनो दादोंमोन बिसोर आरो बिएलअ सासे दङमोन। दा बिसोर सेलेक्शन खालामनाया बोरै सेलेक्शन खालामखो आरो क्राइटेरिया मथे जाय मानसिया जेनेबा मोनथारनांगौ बे मानसिया मोननि थाखायनो जों दिनै खुद्रिसारनायखौ बे लादों। आरो मोनसे माबा जाबावदों जेनेबा आंनिनो आरो आंनिल' जायाखै जेनेबा नैबेखौ खिथिबा मोजां जाबाय। जेनेबा रेशन कार्ड नाम्बारा बेलेगनि ओमफ्राय बेनिफिसारिया बेलेगनि जानानै फैदों बेखौथ' जों मानिनानै लानो हाया। आंनिखौ बिदिनो खालामदों जेनेबा बे सनिश्री कुस खिन्थु रेशन कार्डआ आंनि बिदिथ' आं मानिना लानो हाया। बेखौ माने आंनि खावलायनाया बेसो जे थाबैनो डिसि सारा आरो हेमन्त बिश्व शर्मा सारा तदन्त लानांगौ आरो बिजिरनांगौ बे जोंनि भालुकमारि लेब 103 नाम्बारनि सेन्टारनि जितु अरुणोदय 3.0 आव जितु सेलेक्शन खालामनाय बेखौ गोख्रै माने नायबिजिरनानै जोंनो माबाखौ होनांगौ आरो 103 भट सेन्टार माजबाद समष्टिनि बे आं बेखौनो बुंबाय।
आं बेसेबांदोंमोन नांगौ 20निफ्राय मोनदोंमोन आं नाथाय दा आंनिफ्राय दानबाय ओमफ्राय आखाइ फारसे गैया आंहा थेवबो दानबाय आंनिखौ आंनिया जायाखैमोन आङो जायाखैबाबो आंहा दा माबायाव मोनोमोन आरो माबाखौ 01आवनो आं मोनबाय थायोमोन दायो आंथ' हाबाबो जायाखै आरो जोंहा न'खरावबो अबस्था गाज्रि आरो आं बेमारिबो बेजोंनो सिगां मोननायदों आं एसे एनै जेनेबा बेमार सेमारखौ नायजाबाय थायोमोन आरो दानना गालांनो थाखाय आं बिराद दुखु मोनदों आरो मानि थाखाय बेबायदि दानना गालांखो मालाय पुरुनाफोरानो फैदोंबा आंनिया मानो फैयाखैनो आं दुखु मोनदों आरो बेबायदिनो आङो दुखु मोननायनि थाखाय दा बेखौ खुद्रि सारनायाव आं फायफानाय जादों आरो बुंनो होननानै आं दा मोननो लुबैदों जुदि बेखिनिखौनो आङो मोनाबा आं जेनेबा माबायदि थांना थागोन आरो हाबाबो जायाखै फारसेथिं बेनि थाखाय आङो बेखौ मोननो लुबैदों आरो थाबैनो बेखौ एक्सन लायोबा गाहाम जागोन आरो बेखिनिखौनो आं बुंनो थाबाय 2.0 পৰা ছেকেণ্ড হেৰিত অৰুণোদয় পাইছিলোঁ অৰুণোদয় পোৱাৰ কাৰণে মোৰ বহুত সুবিধা হৈছিলে মোৰ ল'ৰা ছোৱালী দুজন আছে ল'ৰা ছোৱালী পঢ়াই আছিলোঁ মাহিলী ফিজো দি আছিলোঁ তাৰ পৰাই মই গাড়ী ভাড়াটোও দি আছিলোঁ ল'ৰা ছোৱালী খৰচ পাতিবোৰ হৈ আছিল আৰু মোৰ দিনৰ দিনটো হাজিৰা কৰি আমি চলি আছোঁ মাটি বাৰী নাই নিজে কষ্ট কৰি ঘৰ দুৱাৰখন চলাই আছোঁ অৰুণোদয়টো নাম নোহোৱাৰ বাবে বহুত দুখ লাগিছে দুখ হোৱাৰ বাবে দুদিন হ'ল আজি ভাত পানীও খোৱা নাই বা নোখোৱাৰ দুদিন সৰু ছোৱালীটো লৈ দুদিন হ'ল অহা ইয়াতে আমি আশা কৰি আহিছোঁ যাতে অৰুণোদয়ত আমাৰ নাম হয় আৰু বহুত দুখীয়া আছে বহুত নাম কটা গৈছে আমাৰ গাঁওখনৰ আমাৰ গাঁওখিনিৰ যাতে ছাৰে সকলোখিনিকে কৰি দিয়ে আৰু এইটো যেন আপোনাৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ নমস্কাৰ মোৰ বহুত বেমাৰ তথাপিও মই অৰুণোদয় পাই আছিলোঁ প্ৰথম 1.0 এতিয়া মোৰ প্ৰথম অৱস্থাৰ পৰা পাই আছিলোঁ 1.0 এতিয়া মোৰ কাটি দিলে মোৰ এই বেমাৰ চিকিৎসা ধৰ অৰুণোদয়ৰ পৰাই পাই আছিলোঁ মোৰ মাহে 5,000 6,000 মোৰ খৰচ হয় তথাপিও 1,000 বা 1,200 টকা পালেওতো মোৰ বহুতখিনি ৰেহাই আছিল এতিয়া মই কেনেকৈ চলিম ইমান মোৰ বেমাৰ মোৰ মাটি বাৰী নাই 3টাকে ছোৱালী মোৰ পঢ়া শুনাও খৰচ মই কোনফালে কেনেকৈ চলিম কিয় কাটিব লাগিব আৰু ইমান আগৰ আৰু বেমাৰী দেখিয়ে মোক আগত দিছিল আৰু ইমান ধনী মানুহবিলাক মই ইমান বেমাৰীবিলাক কিয় আৰু গোটেই আমাৰ ঘৰৰ মানুহখিনিয়ে কাটিছে কিয় নাজানো কিবা ইয়াত ৰখিছো আছে নেকি নাজানো আৰু আমাৰ গোটেই ঘৰৰ পৰিয়ালখিনিয়ে কাটিছে আৰু মানুহ বাচি বাচি কাটিছে আৰু গোটেই দুখীয়া মানুহ আমি হয় কাম কৰিব নোৱাৰে ঘৰৰ মানুহজনো ঘৰতে থাকে কাম বন নাই বেমাৰ আজাৰ আমাৰ এতিয়া মোৰতো ল'ৰা ছোৱালী নাই ন এতিয়া আমি চলিব লাগিব আৰু মোৰ মানুহজনো কাম কৰিব নোৱাৰে আৰু ইমান ধনী মানুহে পায় কেনেকে হেৰি কৰিব বেমাৰী কাম কৰিব নোৱাৰে ক'তো যাব নোৱাৰে ল'ৰা ছোৱালীও নাই মোৰ আমাৰ যে মানুহ কাটিছে আৰু চাকৰি কৰা মানুহে দেখোন পাইছে